बोरै नुदों आंखौ? Very beautiful. मोजां नुदों? मोजां नुदों मोजां. Thank you. Deepika ma'am, congratulations. मा? Award मोननायनि congratulations. Thank you. Deepika ma'am, रणबीर फैयाखै नामा? फैनायाथ' आंजों लोगोसे फैदोंमोन. बहा थांखोथाय? बिथिं फैदो बिथिं फैदो बिथिं फै. जाम्बाय बेयावबो फैबाय नों. सार नोंथाङा मेडामखौ बोरै हाबा खालामनो मोना? सार नोंथाङाथ' मस्टलि कमेडि खालामनायावसो बिजि थायोमोन. जेनेरेलि दिनैसिम गोबाङानो बेचलर जाना दंना. आंनि गुबै टेलेन्टआनो जाबाय जायफोरा मोजां सिख्लाफोरखौ प्रप'ज खालामनो हाया बेखौ आं गोरलैयैनो प्रप'ज खालामनो हायो. मानोना बे टेलेन्टआथ' आंनाव बाय बर्न दंखायोखा. बाट आइ एम स' हेपि मानोना बेयाव दिनै आं फैनानै गावखौनो जोबोर गोजोननाय मोन्दों. आरो बुंनो थाङोब्ला आं सासे पिस लाभिं मेन. मानोना गार्लफ्रेन्डनि थाखाय बुलाय सौलाय जानायखौ आं जेब्लाबो मोजां मोनखाया. रितेश सार नोंथांनिथ' गोबां कमेडि फिल्म फैगासिनो दं. नोंथाङा कमेडिखौ गावनि लाइफनि इम्परटेन्ट पार्ट होननो सानो नामा? जोबोद गोनांथार. जोबोद गोनांथार. स्पेसियेलि रितेशनि बादिब्लाथ' जोबोद गोनांथार. सुपार बिराद. रितेश सार मोनसे कुइसन बावमोन. सोंथि सोंबावनो दाथ' आं माखौ जानो थांनोसो नागिरदों. रितेश सार लास्ट कुइसन फैबावलाय. मा? नाय बेफोर आं गार्लफ्रेन्ड पटायनाय टिप्स आरो ट्रिक्सखौ होनो हानाय नङा. लागायना फैदों. सलमान सार फट'. नै बाथिङावबो खेबबावदोंलै. गुड इभिनिं. थ' बे जाबाय साइ हांगार. सार बे दाबांनि नामा? दाबां. बेयो जोबोर मोजां मिनिनो हायो बेखायनो बेखौ दाबाङाव लादो. बेनि बिफाया दङमोन दाबां 1आव, दा फिसाजोआ दङ दाबां 3आव. सार नोंथाङा दाबो सिंगोलनो थासिगोन नामा? सार नोंथांनि सिंगोल लाइफनि एक्सपिरियेन्सआ माबादि? सिंगोल लाइफ हेपि लाइफ गावनि गोसो बादि खालाम. जोबोर मोजां मोनदों आं. नङाब्ला बेफोर बिसि फिसानि दावराव दावसिखौथ' गाहाम मोनखायाना आं. सार नोंथांखौ 2020आव हाबा लागोन होनना खोनादोंमोन. मा जाखो? नों गार्लफ्रेन्ड गैया नामा सार? बयहाबो दङ, खालि आंनाल'सो गैया. दिनै आं बेयाव फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों. बिथांनि थाखायनो दिनै बेयाव फैनो खाबु मोनबाय. थ' आं बिथांखौ साबायखर बावो. नोंथांमोना मिथिगौना मा जादों बे जोंनि फैबाय थानाय फिल्माव? आं बेनि बिफानिसो केरेक्टार खालामदों. मानोना बैसो बारा जाबाय नालाय आंना. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. भाइफोर मोजाङानो दं ना? मोजां खेब फट'फ्रा मोजां खेब. हेलौ. भाइफोर माबोरै दं? मोजां खेब फट'फ्रा मोजां खेब. आरो नोंसोर मा एंगोलाव खेबदों दा? आलिया जालिया फट' आलिया जालिया बिथिं फै आलिया जालिया फट'. हेलौ सार मा खबर? दंलै आबै आलिया मोजाङानो. सारा जौ लोंना फैदोंना? ओरै मिथिलायखोलै नों. हाय खुलुमबाय. गाज्रिसो नुलायथारलांबाय नों. आंखौ गाज्रि नुदो? आलिया मैम एसेथ' मोजां देलायना फैनांगौ ना. गाज्रि नुबायना दा? औ गाज्रि नुबाबो सोलिखायो फैबाय जेला. आलिया मैम मा सोमखे मेकआप लाना फैखोब्रा? मा? आलिया मैम ससियेल मिडियाआव मानसिफ्रा नोंथांनि गोबां मानि मेमेज बानायनानै नोंथांखौ जाम्बि होननानै फोरमायनो सानो. आं जोबोर जाम्बिखायानो. बेखौथ' बयबो मिथिखायो आरो इसिबां गिदिर इन्डास्ट्रि आरो इभेन्टआव बेफोरबायदि सोलिखायो. बेखायनो आंनि बादिब्ला बेफोरखौ साननानै जेबो खर' सानांगौनि गोनांथि गैया. जा जायो जाथों. जाहिद हालालै नोंजों. नोंथ' ब्लकबास्टार जाबाय. जोंना मा जानांगौ देलाय? बेफोर फाल्थुफोरखौ बुंनाङालै. आरो नोंलाय? नोंबोथ' गोबां मानि हिट होदोंना आरो दाथ' इउटुब चेनेलबो खुलिबाय. या अमा सिंगार. सार दिनै IIFAयाव फैनानै नोंथांनि एक्सपिरियेन्सआ माबादि? फार्स्ट टाइम दिनै आं IIFAयाव फैदों आरो गोमोथाव बाथ्रा बायदि आंखौ हानिसिं नङा हारामिसिं बादि नुदों. सार नोंथांनि बे डेसिं लकार बे अमा बादि बडिनि सिक्रेट नामा? सार नोंथांमोन गासैनिनो अननाय नङाब्ला रावबो गावबो हारसिं जेबो खालामनो हाखाया. सार माबाफोर एसे रोजाबदों? नायलाय आं जाबाय स्टुडिअ रोजाबग्रा मानसि. लाइभथ' आं रोजाबखाया. स' माबाफोर गोरोन्थि जाबा निमाहा होबानो जाबाय. सना नोंखौ नुना जाबाय आं पागला जागोन नोङो आंनि माबोला गासैखौबो मोनबाय आं मोना नोंखौनो गोरि होनदों नोंबो आंखौनो दिल चोरी जादा हो गया वे
की करिए अर्जेन्ट सार बेटिं एसे थाब खालामना होदोलाय आं टाइम गैया बेयाव ना बेयाव गसंनांगोन ना बेयाव जाबाय दे फट' खेबदो सार पासतावगे मेथाइखौ खनसे रोजाबलाय दे ए भगबान नांला दे दिनै हाला आं रोजाबनो दे ए खुलुमबायलै खिनो ओंखारदों आं थांसै दे खुलुमबाय होर मा जानांगौ जाखोलै बिसोरजों माथिं थांनांगौ जाखो खामानि गैयै ड्रेसफोरखौ गानना फैगोन